गावनिनो जोनोमगिरि बिमा बिफा थैनानै थांबाय, अब्लाबो माने बानगारहैनो मोनासै। बेसेबां दुखु लोगोफोर। भिडिअआ गोलाव जानो हागौ, अब्लाबो इम्परटेन्ट जागोन। जोंनिनो आंगोनि बिदा फंबाय जायफोर सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोननि थासारिया दा माबायदि, बिथांमोननि हाल सालफ्रा दा माबायदि सोलिगासिनो दं, नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांब्ला निस्सय बुजिगोन होननानै आं सानो। खालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय। बेयावबो थांनो नंदोंमोन, थांनाय जायासै, थांनोनो हायासै। न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा माबानो हायासै। बिमा बिफानि माबाखौ बानगारनो मोनैया बाहागि बिराद गिदिर हांमा थालांसिगोनलै। नोंथांमोना जेलनिफ्राय गासिबो मानसिया गबोजोब्बाय, गाव गावबागाव न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैदो होननानै बुंहरनायखायसो फैदों जोङो। हेलौ बागि। औ। आंलै लाफा बुंदों। दे। ए नै कर्टआव फैदों आङो। आदसा, दिनै कर्ट दंमोन ना? औ, मारैथो खबर सबर? खबर सबरथ' दङलै, आं न'आवनो दं। ए, रायज्लायनो मोनैया गोबावथारसोमोन ना, बेखायनो हरदोंलां। हाब, बिराद गोबाव जाथारबाय, मारै गोसोखांना हरखालै नोङो? गोसोखाङोलै सम सम बागि। दङ, आंथ' ओरैनो दंथ'यो दायो। ओमफ्राय माबोरै जाखो नोंस्रालाय खबर सबरफ्रा, गनायनि खबरफ्रा मा रोखोम मावगासिनो? बेफोरबायदि गनायनि जेबो खबर गैयालै बागि। थारमाने बिटिआर सरकारा बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै। जाखिनि गनायनि मानायनि रायलायदों मादों होनना बुङो, बे नंखायसो, रायलायाखै। गनायनि जेबो माबा गैया, खबर गैया। बिदिसो। निउस मिडियाफ्रावलाय खोनासोगारो जोङो, हरसिगोन हरसिगोन होननानै माथो। है नङा बेफोरो, जों थारमाने रायलायदोंबा मादोंबा जों मिथिखायो। थगायनायसो बेफोरो, थगायदोंसो नङा। उखिल हमबाय माबाय बेफोरबायदि बहुद खोथा बुङो। बे उखिल हमना होदों होननाया नंखायसोलै। थारमाने बिसोरो मोनसे ग्रुपनोल' हमना होदों, आरो जे ग्रुपनो हमना होदों बेयो थारमाने मानसि खम ग्रुपनोसो हमना होदों। थारमाने बिसोरो मिथिं दावथिं खालामनायफ्राव उखिल हमनानै होबाय जेलाव थानायफोरनि थाखाय होननानै बिसोरो रायजोफोरनो बुंनो मोजां जानायनि थाखायसो बेखौ खालामदों। आरो बिदि उखिल हमनानै होआखै जेनेरेलाव। मानो होनोबा दिनैसिम उखिलखौनो जों नुवाखै दिनैसिमबो। थारमाने जोंना साखि फैगासिनो दं, प्रटेक्टेड उइटनेस फैनानै थांबाय, होनबाबो उखिलानो फैयाखै। होमबालाय माथो उखिल हमना होनाय जाखो बेलाय? है, बे नंखायसो, थगायनायसो आरो बेफोर रायजो राजाफोरखौ थगायनायसो। हमारनाय नंला होमबा बेयो प्रमद? उखिल हमनाया नङालै, बेयो ओरैनो थगायनायसो। जोंनो नुवाखै, जोंनानो साखि फैगासिनो दं। आरो साखि फैनायाव जुदि उखिल फैयाबालाय माथो उखिल हमना होनाय जाखो बेलाय? मा थगायनायसो बेयो। हाग्रामा महिलारिखौबो खोनादोंमोनलै, माबा बखनगोन मागोन बेफोरबायदि निउसफ्राव। नोंसोर खोनाहैयाखै? जोंबो खोनायो, नुयो, आरो मबाइलफोराव जों कर्टआव फैबा नायोना, जोंबो इउटुबफोर नायलाबायो। ओमफ्राय जोंथ' बुंनायाथ' बुंदों बियो, आरो जों आसाबो खालामो बिथांखौ थारमाने बहनगोन होननानै। मानो होनोबा बियो गावहाबो गावनि केसखौ फोजोबना लादों, गावसिनि बेसेबां मानसिफोर दंमोन केसखौ फोजोबना लादों, आरो जेलाव थानायफोरखौ बिसोरो बेलाव बहनदों। दा जों आसा खालामो आरो बिथाङा बहनगोन खोमा। थारमाने केस थानाय मानसिफ्रा हा। बरननो हागोन बायदि मोनदों बेखौ। थारमाने बहनगोन बियो। थारमाने केस थानायफोरा माबायदि जायो बेखौ गावसोरनो मिथिखायो नालाय। दा बेखायनो आंथ' आंनि मथेबा आंथ' आसा खालामो बिथाङा बहनगोन होननानै। ओरैनो बुंबाय थायो माथो, बरनगोन बरनगोन बरनगोन, बा बेना माथो थांजोबसिगोन नामा? है, बे थगायसोलै। दिनैसिम जों खनसेबो रायलायाखै सरखारजों बिसोरो। दाथ' हमनानै लांगासिनो सोदेरहैगासिनो बावसो। ओमफ्राय बे सासेया दाख्लै लास्टाव लांजानाया, बे बाथा नालाय माबोरै जाखो? बिदिखौथ' रायलायजाला, केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव। बयजोंबो जाबसिनजोब्बाय, रायलायजाला बिदिखौ। खुनु माबानायनिबो बासायनायनि लामा गैखाया। आरो जुदि पलिटिकेल पावाराव थानाय सरखारा बहनाबा मालाबाबो बासाया आरो बियो एकदम डाइरेक्ट आलायनायाव थांखायो। थारमाने बयजोंबो होजोबखाबाय, दाबो दं मानसिया जिरायगासिनो, जोंजोंबो दङ, जाबसिनजोब्बाय। बरनबाथ' बियो बरननो हागौना, सरखाराव थानाय हिसाबै प्रमद बर'आ। हायोब्रा, हायो। जेलाव थानायफोरनि सायाव अननाय दंबा। बहननो हायैनि खुनु कुइसनानो फैया बेहाय। मानो होनोबा बे सुक्ति जादों। सुक्ति जानानै जुदि गवाबालाय मा जाखो बेलाय? बेथ' बेखौथ' रायजो राजाफ्राबो गावसोरनो खावलायबाय फैदो होननानै, फैबाय, दा सुक्ति खालामबाय, ओमफ्राय दा बहनासै। बहनबा हायो, हायैनि खुनु कुइसन गैया। मानोथ' एलायन्स जाखो बेलाय होनबालाय बिजेपिजोंलाय? बिजेपि फंसे खोथाखौनो बुंनो हायाबालाय एलायन्स जानानैलाय मा लाब जाखो? बिदा गोदै लेंनानैलाय मा लाब जाखो? नंगौना नङा बाखि? औ, जाहैबाय जोंना। ओरैनो दिनै कर्टआव फैगोन होननानै खबर मोनदोंमोन न'निफ्राय, आयंमोना सहैदों? गैया, फैयाखै। बिसोरखौ आं लेंहरलालै, लेंहरबाबो खस्थ'सो होनाय जायो। बोराय बुरै जाबाय आरो आइया बोरायाथ' जोंना 9 बोसोर जाबाय फैनो हाखाया, दिनैसिम मोखांखौ नुवासै 9 बोसोर। गारि मथर गाखोनो हाया। ओमफ्राय आइयाबो फैनानै थांफिनबाथाय लोमजाहैयो, बेखायनो आं लेंहरलालै, खस्थ'बो होनाय जायो बेसेबां गोजाननो, आरो थाखा फैसाबो आरो लस जायो, बिनि थाखाय लेंहरला आङो दाना। ओरैनो कर्टआव फैबा ओरैनो रायलायहैयो फंसे फंनैखौल', बोरायजोंथ' रायलायजाबावासो, खोमायानो खोनाया। औ, बे न'खरनियाथ' समाव थांनो हाबाय मालाबाफोर ने नुबाय। लेंहरलालै। नङा, आवगायबो खेबसे खेबनैसो सहैबाय आयंमोना। सहैबाय, आयं हौवायाथ' फैनो हाखायाब्रा। बे दामानि गारिखौनो गाखोनो हाखाया। ओरैनो ओमफ्राय सोरबा सोरबा बाहेरानिफ्राय जेनेबा सोरबा पावाराव थानायफोर, सोरबा एसे गिदिर मानसिफोर ओरैनो खबर लाहैनायफोर? खबर बायदि लाफैयालै, अबाव लाफैनोब्रा, लाफैयाखै, लाफैफेराखै, खनसेबो गैया दिनैसिम। बिटिआर सरखारनिफ्राय दिनैसिम सासेबो गैया। सोरबा MLA EM, सोरबा माबा PCDC member, बेफोरनिफ्राय लानानै फिसानिफ्राय गिदिरसिम रावबो गैया, खबर गैया। थैयानो बिसोरो जोंखौ। गोदोनि जोंनि नांबोनायखौ जेबो मिनिंलेस खालामबाय बिसोरो। एबसुनि गोदोनि नांबोनाय खस्थ' खालामनाय बेखौबो फिलु दोनासै बिसोरो। गावसोर इसिबां बर' रायजो राजाखौ लानानै रेलि खालामबाय, धरना खालामबाय, सान्दुं अखा मिथिया होसोख्रावबाय, रेल लामा राजा लामा होददाव बन्द' खालामबाय बिसोरो। खर'नि खानायखौ लान्था हजानानै आसाम डिभिजन 50-50 लिरनानै होसोख्रावबाय बिसोरो। न' बड'लेण्ड न' रेस होननानै दिल्लीसिमहालागै रेलि धरना खालामहैबाय बिसोरो। दिनै मा जाखो बिसोरो? मा जाखो बे? बेनो बड'लेण्ड बिग्राफ्रा बिदिनो जाबाय, नंगौना नङा? इसिबां बर' रायजो राजाखौ सान्दुं अखा मिथिया होसोख्रावहोबाय माबाय, गावनि खामानि दामानि गारनानै ओंखारबाय बड'लेण्ड बिनायाव। ओइ बाहागि, नोंनि फुराना लोगो रायलायनोलै सनितपुरनि, एसे रायलायहरलाय। हरलाय हरलाय। बाहागि। ओइ आयो। नै। मोजां देहाफ्रा? दङलै बिदिनो, देहाफोरखौलाय आरो माथो बुंबावनो, दुखुजोंनो साग्लोबजोबजानाय बायदि जाना दङ। ओमफ्राय खबर सबर? खबर सबर दङलै, जोंथ' बाहेरायाव थानाय मानसि, खामानि दामानि बेफार बानिज'बो मोजां नङा, सोलिबाबो खस्थ' मस्थ'। आंनाबो गाज्रिलै खबरा। दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय, बेयावबो थांनो नंदोंमोन, थांनाय जायासै, थांनोनो हायासै। न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा माबानो हायासै, आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला, रावबो राव होला, मा खालामनो? जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर फाब थालांगोन आंनाव। थाबाय। आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय, दिनै हिनजावबो गैला, जेरैबो जारलासो। दा फिसाला सासे फिसाला सासे दं लेखा फोरोंनाय। बिफा बोराया दिनैसिम दिनै बिफा बोरायासो खामानि मावै मावै हाजिरा मावै मावै बिदिनो एसे एनै फिसौलाखौ फोरोंगासिनो। उफाय गैया, मा खालामनो। 9 बोसोर जाबाय दिनैसिम। दाखालि खेबसे फैनानै थांबाय, बेखौ मा होलांनो हाखो आं मालाय मा हरनो हानो, गावनो सोलिनो हाया आरो बिमा बिफाखौ मालाय आं माब्रै नायबावगोन। सिङावलाय आरो नोंसोर सोलिनो बिराद दुखुसो जानानै थाबाय। बिमा बिफानि माबाखौ बानगारनो मोनैया बाहागि बिराद गिदिर हांमा थालांसिगोनलै। औ बे मोनसे थाबाय आरो बेफोरबायदि मालाबाबो आं। जाथिनि नाजानायाव बेफोरबायदि जागोनखौ आं मालाबाबो सानाखैमोन आरो। जाथिनि मावनो होननानै ओंखारदों, जा रोंगौ रोंगौ बिखौ लानानै बेफोरबायदि जागोनखौ आं सानाखैमोन। आरो खोनाबावदों दाखालिबो ओरै सोरबा सोरखौबा न'खरनि गारजेनफोरखौ लेंहरदोंमोन जाहैदों बे प्रमद बर'आ। आदसा, माबा बुंदों? माबा बुंदों माने फार्स्टआव लेंहरनायफोरावथ' थाङाखैमोन जाहैदों। उनावहाय न'खरनि गारजेनफोरखौबो होनबायनो मानसिफ्राथ' जेल गर्मी। आप कौन? Myself. मानसिफ्राथ' जेलनिफ्राय गबोबाय। आदसा। बेनिफ्राय न'खरनि गारजेन फैनानै लांफैनो हासिगोन मानसिखौ होननानै बुंहरबाय। ओमफ्राय दाथ' बिदि बुंनाय लोगो लोगोथ' आरो मानसिफ्राबो जाथि खुरमा बाय बाहागि गासिबो गामिनि रायजो राजा ज' ज' थांबाय। जेलनिफ्राय गबोबाय होननाय लोगो लोगो दाथ' होजोंहाय थांनाय लोगो लोगो माबा आर'नाइ सोनो नागिरबायनो। आर'नाइ सोनायाव नागिरनायाव बुंबायनो रायजोफ्रा, ओहो जोंखौथ' मानो सोनो आर'नाइ, जोंखौथ' आर'नाइ सोलायलायनाय जोंथ' जेबो खामानि मावाखै। नोंथांमोना जेलनिफ्राय गासिबो मानसिया गबोजोब्बाय, गाव गावबागाव न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैदो होननानै बुंहरनायखायसो फैदों जोङो। बिदि जादों आरो। दाथ' आरो जों बोरै आर'नाइ सोजानो होननानै जों नोंसोरो जायखौ सोनांगौ जेलाव थानायफोरखौसो नोंसोरो आर'नाइ सोनांगौ गबोयोब्ला, खिन्थु जों सोजाया होननानै बुंदों जाहैबाय। आरो मानसियानो गवाखै, बोरै गबाय होननानै आर'नाइ सोलाबायनो नागिरखो बिसोर माने बेनोथ' जादों दा। लांनो नागिरदोंमोन खोमा बेफोर माबाखौ। दा बेनिफ्राय होनबाय जाहैदों जोङो, आंथ' सिगां बिसोरखौ एनआइ केस नांदों होननानै मिन्थियाखैमोन। रायजो राजाफोर दासो आङो एनआइ केस नांदों होननानै मिन्थिबाय। दा बिसोरखौ बख'नो थाखाय आं आखायाव लाबाय होननानै बुंदों जाहैबाय बे रायजो राजानि सिगाङाव। बेनिफ्राय होनबायनो आरो ओमफ्राय सोरबा सासेया होनबावदों जाहैबाय बिसोरो बारा ओरैनो गबोखानांगौआबो बारा सम गैखाला, मथा मथि 1.5 बोसोरसो नांबावगोन, 1.5 बोसोरसोनि उनाव बिसोर गबोजोबसिगोन होननानैबो बुंदों जाहैबाय बिसोरो। बिसिम माबा बुंदों आरो बिसोरो। 1.5 बोसोरनि उनावसो गगोन। औ, 1.5 बोसोरनि उनाव गबोजोबसिगोन बिसोरो, नांगासिनो दङ बेफोरबायदि खोथा बुंदों जाहैबाय। ओमफ्राय गारजेनफोरनो 5,000 5,000 फैसा राननानै हरदोंनो। बेनिफ्राय गारि भारा जाखिनि जेनेबा न'खरा जाय जाय गारजेना गारि भारा होनानै थांदों बिसोर माने बेसेबां थांदों गारि भाराया बेफोरखौ हरफिनदों जाहैदों बिसोरो। माबा मोनसे दं खोमा सिङाव ना मा होननांगौ जाखो, बोरै बुजिनांगौ जाखो? मानसिया गवागाराथ' बेनोथ' जादोंना दा। जोंबोथ' गावसोर सिगाङाव बुंबाय थानायखाय जोंबो आसा खालामदोंमोन दे हयथ' उनाव सिगां जा जानानै थांबाय खिजानि दा बर'नसिगोन खोमा होननानै जोंबो आसा खालामदोंमोन। आरो दा बे आसा खालामनायावबो जुदि आरो गावसोरो आरो बिसोर जेबो मावखायाखै होनदांलै, मावदोंबाथ' दासिमावबो माने बेफोरबायदि जानांगौ। खायसे बुङो लिडारफ्रा उखिल हमबाय खामानिया सिङाव सोलिगासिनो होनना बुङो। ओमफ्राय खायसे बुङो लिडारफ्रानो आरोना, खायसे बुङो सासेया बुङो माने बेखौ गावबागाव न'खरनियासो माबा खालामनांगौ। बबे मोनसे लामाजों थांनांगौ जाखो? दायो जुदि उखिल हमदोंबाथ' मेरला सासेया मोनसे बुङो सासेया मोनसे बुङो लिडारफ्राबो। ना बेनोथ' जेनेबा उखिल हमदोंबाथ' दाथ' जोंनिया अडिसन सोलिगासिनो दङ। जोंनिसिमथ' उखिलाथ' नुजानांगौ ना, क्रस खालामनांगौ ना उखिलाथ'। साखिया 19 बोसोर सहैनाय लोगो लोगो प्राइभेट उखिल हमदोंबा बेथ' माबा गानांगौ ना, सहैनांगौथ' आरो। दाथ' गैयाना, जोंथ' नुवाखैबो, जों बेफोरखौबो जेबो नुवाखै। ओमफ्राय दायो नोंसोरो बाहेरायाव दं आरो ना? औ, जों दा माबायाव कर्टआव फैदों बाहायो। एसे ब्रेक मोनदों खोमा ना? दङ बिदिनो एसे दसे जिरायग्रांलाबायनानै दङ, दसेनि उनाव थांसिगोन जोङो। दुखुलै बाहागि जेरैबो बबेजों मा खालामनो। उखिल हमनानै नांनो होनबाबोथ' जोङो हाला। थाखा फैसाबो गैया, जों मा खालामनो? बिमा बिफायाबो मालाय महानि मा मोननानै होफैगोन? गाव गावसोरनो न'खराव हाजिरा मुजिरा मावनानैसो सोलियो बयबो। दा बबे थाखा बे थाखाखौ फिसा फिसौखौसो फोरोंगोन ना जोंनोसो जानाय होफैगोन? रावबो हनै नायस'नाबो दुखुजोंनो सम लानानै मा जायो जोङो जेबो साननानैनो मोना आरो लामाफोरखौनो मोना। फन हरनानै रायज्लायनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदोंलां गोसोआव। औ दे होमबा बाहागि नै बेजों रायज्लायफिनदो। ए। दे। औ बाहागि रायज्लायनो मोनना मोजां मोनबाय ना? बिराद मोजां मोनदों नों।